खुलुमबाय लोगोफोर, दिनै जों माल बुस्थु राननाय आरो लोगोसे कर'ना भाइरासनि बागै माखासे खोथा सावरायगोन। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। गिबियावनो नोंथांमोननो टाइमखौ खोन्थानानै होखाबाय। दा टाइमा जाबाय दं बेलासिनि 1:50 रिंगा। बे 1:50 रिंगायाव दिनैनि बे भिडिअखौ आं खालामगासिनो दं। जोंनि बे बुहुमाव गासै 16,118 सुबुंफोरनियाव बे गिलु बालु भाइरासआ गोसारबाय। बेनिनो 3,54,972 सुबुंफोरखौ बे भाइरासनिफ्राय बासायनो हाबाय एबा रैखा खालामनो हाबाय। लोगोसे 95,718 सुबुंफोरा बे भाइरासजों थैनो गोनां जाबाय। अब्ला जों दा सावरायनोसै जोंनि बे इण्डियानिखौ। जोंनि बे इण्डियायाव गासै 6,412 सुबुंफोरा बे भाइरासजों साग्लोबजाबाय। बेनिनो 504 सुबुंफोरखौ बे गिलु बालु भाइरासनिफ्राय रैखा खालामनो हाबाय एबा बासायनो हाबाय। लोगोसे 199 सुबुंफोरा बे भाइरासजों थैनांगौ जाबाय। आसरित। दानिया जों सावरायनोसै जोंनि बे आसामनिखौ। जोंनि बे आसामाव गासै दासिम आरो नैबे समसिम 29 सुबुंफोरनियाव एबा 29 सुबुंफोरनियाव बे भाइरासआ गोसारनानै दं। बेनिनो सासे सुबुङा जिउ खहा जाबाय एबा थैबाय। हाइलाकान्दिनिमोन बे सुबुङा, मुस्लिम मानसि। बेनि बैसोआ 65 बोसोरमोन। बे बोराया दा थैनांगौ जाबाय बे गिलु बालु भाइरासजों। मोजाङै खोनासंना ला। बे भिडिअखौ आङो बेलासिनि 1:50 रिंगायाव बानायगासिनो दं। आरो बे समाव जोंनि बे आसामाव थैनाया सासेल' जाबाय। आरो बे बोराया जाहैबाय मुस्लिम मानसि आरो बेनि बैसोआ जाहैबाय 65 बोसोर। जोंनि बे भारत हादराव महाराष्ट्र होननाय मोनसे स्टेटआव बांसिन जानानै दं। महाराष्ट्रआव 1200निबो बारा सुबुंफोरा बे भाइरासजों साग्लोबजाबाय। अब्ला जों दा सावरायनोसै जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुपयि जायगायाव बिथां प्रभात दैमारिया, जायबा पुलिस मानसि, बिथाङा बङाइगाव डिस्ट्रिक्टआव पुलिस अफिसार, बिथाङा बङाइगावनिफ्राय फैनानै गावसोरनि गामियाव एबा गावसोरनि एरियायाव गोरिबफोरनो, जाय बोराय बुरैफोरा खामानि मावनो हाया एबा हाजिरा मावालासिनो ओंखाम मोनजाया, बिसोरबायदि सुबुंनो जानाय मुवा बेसाद राननानै होदों। बिथांनि मुङानो जाहैबाय प्रभात दैमारि। बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुपयि हासरानि। बिथाङा बङाइगाव पुलिस मावो। दा बिथांनि माइरं राननायनि एबा माखासे जाग्रा मुवा राननायनि माखासे भिडिअ क्लिप दं। बिथां प्रभात दैमारिया जोबोर मोजां खामानि मावदों। बिथाङा बङाइगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै गारि बन्द'आव फैनानै गोरिबफोरखौ मदद खालामदों। रोजा रोजा साबायखर जासिहरनाय जाबाय बिथां प्रभात दैमारि आदाखौ। बिथाङा गोबां मोजां खामानि मावदों। नोंथांमोना दिनैनि भिडिअआव गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ प्रभात दैमारि आदा आरो लोगोसे कर'ना भाइरासनि बागै। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबनाय जाबाय।